खुलुमबाय आंनि मुङा थरायना रिथा बसुमतारी जिल्ला चिरां आमलेगुरि बियाब बाथौ गौथुम आं दायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद जथायै बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज मेथाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आं दायो नैथि दिंखनाव बरायनाय आरज मेथाइ खनगोन। मेथाइनि गिबि सिरि गोथार गोसो। गोथार गोसो लानानै जिउ सोलेर बावनानै नोंखौनो
Thank